थारमाने बे घटनाया मैया 17 थारिख मोनानि थिग 8थासो बाजि। थारमाने जेबादि दा भाइरेल जागासिनो दं, नैबे रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय, बेवहाय थारमाने बिराद गाज्रि सिनारि भाइरेल जानाय माने नुबाय थादों। बियो घटनाया आसलथे ओरैबायदि, बे बेबसाय समितिनि गेजेरावजोंनो बा सेरफांगुरियाव थानाय बेबसायनि गेजेरावनो एसे दाङाबाजि मबेबा खोथाखौ लानानै थरख' बिथरख' जालायदोंमोन जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ लानानैनो नैबे समादान खालामलायनो होननानै जोंनि रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि सेरफांगुरियाव थानाय बेवहाय मिथिं जिरायनो होननानै जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय जायगाखौबो होनाय जाबाय आफादनि मानसिफ्रा सेक्रेटारि प्रेसिडेन्टजों रायज्लायनानै। आरो बिनि अनगायैबो आगोलावनो बिभिन्न' संगठनफोर बियोब्ला जों बे जायगाखौ होनाय जाखायो आरो, जेबो थाइसेबो रेभिनिउ कालेक्सन लायालासिनो मिला प्रिथानि गेजेरजों जों बे जायगाखौ हगारनानै होखायो। थिग बेबादिनो बे दावरावखौ लानानै गावसोर नांलायनाय खमलायनायखौ लानानै समादान खालामलायनो जों बाथौ थानसालियाव एसे जिरायनो समादान खालामलायनो होननानै लादोंमोन जाहैदों। मिथिङाबो जिरायै जिरायै जोबनाय लामायाव फैबाय। थिग बे समावनो मोननै पार्टिजों बोरैबा बुलायलायनाय जादों आरो। दा बे बुलायलायनायाव नैबे बाथौ थानसालियाव थानाय माखासे सम्पथिफोर, बुंनो थाङोबा चेयार टेबोल, बेफोरखौ नस्थ' खालामनाय जादों। दा जोंना बेल'नो बुंनांगौआ, जोंहा जेबो बेवहाय आसलथे बारा बुंनांगौ गैया होनबाबो बुंनांगोन। मारैयाव बेयो मोनसे बाथौ थानसालिया जाहैबाय बर'फोरनि मोनसे गोथार धोरोम आरो पबित्र स्थान जायगा। दा बेवहाय बेबादि नांलायनानै खमलायनानै भाइराल जानाया जोंनि थाखाय खुब दुर्भाग्यजनक जादों। मानो होननानै बुङोब्ला ओरैबादि गोसारबाय जे सेरफांगुरियाव थानाय बाथौ थानसालिनि खर्तृपक्ष सालायगिरि आफाद संगठनजों बे ओनसोलनि गुबुन गुबुन जाथि गस्थिफ्रा माबा मोनसे दावराव जालायलायनानै बुख्रुबजोब्बायनो, सेरफांगुरिनियाव बाथौ थानसालिखौ बुख्रुबजोब्बाय जाहैदों, बेबादि मोनसे भाइराल थांदों आरो। दा आं नंखायनो दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननो स्पस्त' क्लियारिफिकेसन खालामनो लुबैनाया बेनो, बेवहाय आफादजों जेबो जायाखै। खालि आफादा बेहाय थान दङ हिसाबै, मोनसे कमिउनिटि हल जिरायग्राबो दङ हिसाबै बेवहाय जायगा दङखाय बिथांमोनहा बिदों, आफादनिफ्राय बेखौ होनायबो जादों आरो। दा बे हिसाबै जोंजों जेबो जायाखैखौ आं दिनै गासैबो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफाद बा गासै बाथौ सिबियारि धर्मावलम्बि गासैबो बिथांमोननिसिम आं बेखौनो क्लियार खालामहरबाय जे बाथौ सिबियारिफोर बा आफादनि दैदेनगिरिफोरजों जेबो जायाखै। गावसोरनि गेजेरावनो बियो नांलाय खमलाय जानानै खालि जोंनि जायगाखौल' बिदोंमोन, नांलायनानै थरख' बिथरख' जानानै बे चेयार टेबोलखौ बुख्रुबनाय जादों। दा बेवहाय जोंनि जायगायाव जानाय हिसाबै दा जोंनि आफादजों माबा मोनसे जाबाय निस्सय बिदि नंनानै बिराद मानसिफ्रा सोंहरलायगासिनो दं आरो। दा आं बेखौनो क्लियार खालामनानै होनाय जाबाय, आफादजों बा ओनसोलनि रायजो राजाया जेबो जायाखै। बेयो जाहैबाय दुलाराय गुदि बाथौ आफाद, बे थाना। बेयो जाहैबाय बेबसाय सन्था बा ट्रेड इउनियन सेरफांगुरिनि, बिसोरनो समादान खालामलायनो होननानै बे जायगाखौ बिनाय जादोंमोन आरो। दा बेयो जाहैबाय जों ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ लुबैयो हिसाबै थाना प्रसासनाबो मोनथिनाय हिसाबै थांबाय खाथिनि हिसाबै जोंखौ गासैखौबो बे बाथौ थानसालिनि सालायगिरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो लिंहरबाय आरो फारनै जाय नांलायदों बुलायदों दावराव दावसि जादों बे बिथांमोनखौबो फारनैखौबो लिंहरनानै ज' रायलायलायनानै मोनसे समादानाव फैलायलायनांगौ होननानै ओनसोलाव गोजोन खौसेथि फैलायनांगौ होननानै दिनैनि थारिखआव बेखिनिसिम जादों आरो डिसिसन। दा मुथेथे ओरैबायदि जादों, बेवहाय जोंनि डिसिसन थानाजों एडमिनिस्ट्रेसन लाइनजों जेरैबायदि रायलायदों, बे दावराव जानाय मोननै ग्रुप ओमफ्राय जोंनि बाथौ थानसालिनि दैदेनगिरिफोर जयै रायलायलायनानै डिसिसना बेनो। जे बेवहाय जेसेबां सियार टेबोल खय खथि जादों, बेखौ होफिननांगौ। आरो मोनसेया जाहैबाय, दादि भाइराल फुरा जाबाय, बुख्रुबजोबजाबायनो रामफलबिल आन्सलिक दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालिनि सेरफांगुरियाव थानाया बुख्रुबजोबजाबाय, माबा हाय खाजिया जादोंनो, बे जिनिसा गोसारलाजोब्बाय, बेखौ स्पस्त खालामनानै होनांगौ होननानै जोंबो नारसिनबाय आरो प्रसासनाबो नारसिनबाय। बै बुलायग्राफ्रा, दावराव जाग्राफ्रा जाहाथे खमा बियो, बेखौ दिनै सावरायनायाव दा एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों थानाजों रायलायलायनानै खमा बिनांगौ होननानै जों बुंनाय जाबाय आरो बिथांमोना बिसिगोनबो निस्सय।